फिथाइया बेनो जा बागानावनो फैबाय जों फैसा मोनबाय नै जारौमोनहा मालाय बेसोरबायदिनो एसे सोलोंनो नाजा दे बयबो न'आव थायै थायैनो बेबायदि फैसा मोनो बेखौ खख'वा बिफां होनो कोक' ट्रि नोंथांमोना जायफोरा गय बागान दं थालिर बागान दं जिखुनु हावासि जायगा सायख्लुम थानाय जायगायावनो गायहैनो हागोन लोगोफोर आंहा नै दिनैहाय एकदम गरमथारना ओंखाम सोमनानै जानो नागिरबाय आं अमा बेदर दं नै अमा दरसे दरनैल' खुनुरुखुम बेजोंहाय थिगसे गोथाव लागायनानै अमा हांनायजों जानोसै मादैया ओंखाम सोमनायजों माखानो बरिया गोथाव ओंखाम सोमनानै जाहा लुगैनाङा दै आंनि ओंखाम सोमनायखौ बिराद गोथाव मोनो आङो गोदोथ' आसु ओंखामखौ सोमबा खांख्राइ बाथोनजों आसु ओंखामजों सोमनाया जानाया गोसोखाङो आं जों उन्दैबा ग्लब जाथारसै सामब्राम लुगैनाङा दे जोबोद गोथाव जादों ओंखाम जाखांनानै मादैया ओरैहाय चिराङाव थांनांगौ दा थांबा नुगोन लोगोफोर मा लायनो नागिरदों सामब्राम गुफुर अमा लकेल जि गोथाव हांनाया Disturb pun pula. Spani mobile. Tihan hulang, pun dah jaga. Mobile kau bawa lang, baik saja kau tengok.
सामब्रामा गोदैथार बेयो अबेबा अबेबा जि गोसा जायोना बिराद गोदै नै खख'आ बिफां लायनो नागिरदों चिराङाव थांसै दा जायगायाव मोनहैबा देखायहैनोसै आदैजों जों चलो नै जोंहा BMW खौ खोदोमथलायावसो गालांसै फ्लाइटजों थांसै फ्लाइट फैगासिनो जोंहा क'क्राझाराव फ्लाइटजों थांसै हेलिकप्टाराव गाखोबाय नै जोंहा हेलिकप्टाराव नैबे मा बिफांब्रा आंहा नै खख'आ बिफां लांफैदों खख'आ ना मा होनो गायनोहाय एसे माहाजोन जानो नागिरदां औ नायलाय नै फिथाइया बेनो जा बागानावनो फैबाय जों सामफ्रामबो भिडिअ'ल' नुबाय थायो दिनै एकदम रियेल जायगायाव नायफैथारबाय जों बे फिथाइया जाजाना जाजाया नानि ए थाइसेयाव 50 नै बेयो थाइसेयाव 50नो खानो मोनगोन नामा खानो मोना खानो सोंबावो दोनखादोंसोनो मालाय नै लाला लिला थाइदों मालाय बिसोरो बिबार बारबायना नानि बिबार बारबाय नै मालाय बिबार लाबाय खाखांबायना खाखांना आरो बिबार लाबावबाय याबो अयथासार दं नै फांसे बिफाङावनो 300 गाहाम थायो जाहैदों फिथाइ मोजांबा बिफां मोजांबा हासार गोनांबा खुसेंग्रा दं नै एस ओरै दंजोबो नै जा इन्टारेस्टखा दं गायनोसै आरो नै माखासे फिथाइफोरखौ खाजोब्बायना ओमफ्राय गोथां गोथांखौ दोनदों फिथाइ खाखांबाय सिजोना खामानि दंहाय बाहायबो बिरादनो नै लाला लुलानो खान्थाल फिथाइखौ जि साइस थायो नै नै मोजां थायखादों खान्थाल फिथाइ ओरै गोमोन गोमोन नै मालाय फुलि प्रडाक्ट खालामदों हा सोदोंना जोलैबो सोदों नै बेगरा मोजां जादों बुद्धिया पार्टिसन होलायबावदों मालाय बजाय होजोब्बाय नै जोंहा नानि मोनहा एक्सपार्टथार मालाय बजाय खालामनायाव अट'आव थिखोबाय बिथांमोना लांफैदों बिथांमोनखौ नायबाय थाखायो दा जोंनिया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट काजलगाव बेखौहाय मानसिफ्रा मा होननानै सानोना बेखौ खख'आ बिफां होनो कक'ट्रि नोंथांमोना जायफोरा गय बागान दं थालिर बागान दं जेखुनु हावासि जायगा सायख्लुम थानाय जायगायावनो गायहैनो हागोन नै लांफैदों नै आब'मोनाबो लांफैदों नै जा बुरजा थिखोबाय जोङो टट'आव होजोब्बाय नै जोङो इउटुबार मीराबती ब्रह्म गोथाव लबाव इउटुबार जोब नामा गायग्राफ्रा गासिबो आंनियाबो दङ आंनिया जाहैबाय लिया बसुमतारी इउटुब चेनेल नोंनिया लिया दे बुंना होदो माने बे बिफांनि गायनाय मानायखौनो जोङो होबाय थानाय जायो आपडेटखौहाय माबायदि फोसाबनांगौ मानांगौ बेखौ होबाय थानाय जायो लिया बसुमतारी इउटुब चेनेल दं मोनसे ओमफ्राय बिनिया आंनि बिजावजालि बेयो रैसुमै नार्जारि बेनाबो इउटुब चेनेला ओमफ्राय नै बिनिया बेबो आंनि बिजावजालि
काजलगाव कक'वा गार्डेन आरो नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय ओमफ्राय जायफोरा फोसाबनो रोङाखै नायनानैहाय जोंनि भिडिअखौ नायनानै फोसाबना लानो हागोन आरो बिथांमोना साथामजों बिजावजालिनो नै मालाय बिराद मोजां बिनानावमोन नोंसोरो सोर देरसिन माबायावहाय सोमोन्दोआव बे देरसिन बे गेजेर आं दुइसिन खिन्थु बैसोआवहाय होमबालाय नोंहासो हुथुआसो देरसिन दुइसिनाव हुथुआसो फास हाबा सानदोंना नोंखौसो देरसिन नामा होननानै दे समान समानखा मानसिफ्राबो साथामबो मोजां नै मालाय जि बुरजा फैसा मोनबाय नै जारौमोनहा मालाय बेसोरबायदिनो एसे सोलोंनो नाजा दे बयबो न'आव थायै थायैनो बेबायदि फैसा मोनो आखल गाज्रिखौसो सोलोंलाबायो मानसिफ्राना न'आव थानानैनो मानो कम्पानियाव खामानि मावहैनांगौ ना न'निफ्राय ओंखारनो दरखार गैया दरखार गैया न'आवनो जिरायनानै गासै जाजोबो माहारिया मा हायो दं ना फिथाइखौबो जोङो थांनानै बाजारफोराव जों गिदिंना जि दखान नाङा बेफारियानो फैनानै डाइरेक्ट न'आव फैखायोना दे होमबा 100 थाखा डिसकाउन्ट खालामबाय जोंहा जारौआ साहा लोंनो 1 थाखा रिटार्न हरफिनबाय अन्थाव बाथावनो